रायखांनायाव जों बावफुंनानै लांनाय जों बाहाय गावबाग सारनानै लांनाय खाबाग सारनानै लांनाय दिनै खाबागसा गावबागसा एंगानि बिसोर फैसे जों बयजोंना हानजागै थांनानै बागोन मा यात्रा만 लांसिनायले बबुनि दफानि बरफ फानोदा जों बरफ यात्रा만 लांनाय तारमाने जाबाय होनबा दिनै अ एरियायाव दिब्रासा सिनिफ्राय जों बर कलेज खायो जों नायनाया तारमाने जाबाय होनबा दिनै दफारो जोंना बिया थांगै जों नायनाया बायनाया आमो बेखायनो बाय इलेक्शनाव दिनै ताय 2500 कमिटि दङ दिनै 46 कन्स्टिट्युएन्सिआव अ 2500 ना जों टार्गेट फुलफिल खालामनांगौ दिनै ताबो कर्तव्य दं माबा जों जे जायगायाव दिनै ताबो कमि दं अ कमिना जों मा दंलायनाय अ कमि ब जायगायाव जों बोसोर बुकमान खाबो जायगायाव माथिया बर ताबो गुबुन जेमन बिजेपि रुलिं गभर्नमेन्टआव सोलिबाय दं बर दिनै आइडिएफ आव थांबाय दं बर दिनै कंग्रेसआव लाय दं सिपिएम आव लाय दं आंबो मानसिफोर नुथुक थाय दङ दिनै ब्लक कमिटि दिनै गोबां मा साननो दङ ब्लक कमिटि दिनै आरो प्रेसिडेन्ट दङ दिनै प्रेसिडेन्ट बर'ना आंनि गयमोन सायख'बोमोन जब दिनै कमिउनिकेसन दंनानै लांनाय दिनै ग्रास लेभेलाव जों ग्राफ होया थांनाय जों बाहाय फ्राय सागाव आसावै बानाय जों लांजित बन्जित 45 46 दिनै सानजानि गया बाहागोर बसर गलिया सारा त्रिपुरा रायजो बन्जित माने साथारो दिनै बमनपुर ताय 46 बन्जित माने बुनिस्राय जुदा ताखौनो नुहुरो आमफ्राय बागै आं खादाङो बेलाय खानानै खाखाङो जों बाहाय फ्रायै आबोनो जों फुलफिल खालाय मानाय हिनमानेले दिनै थांजाम जों बुंबाय बसिलायो फियाबा दिनै सामुआ जों थांजाम ब्रै कतर सिकर हिलायो नुग्रो बसकान हिलायो आबहाय हिलाय जों दाबो बेदाबे थाय कमले दिनै दिनै जरालिया बुइजोंना हांजागो तामने बागै हांजा बुबाय ग्रानि कायसा नाहार ननि बिसिसे दिनै बुनि ग फायने बजना हांजागै थायो अ बुइ हांजा माने जरागो जों जाहारि बुइ माने हांजागै जों बन जागाव थाय गलायनाय गाफुगा गुफुरा जों दाबो हिनो उसकागो फायनाय बलि खायो उकुलगो फायनाय बलि खायो आरे दिनै सामुसे कुरिन गागा बलि खायनायदा नों रिंजागैबो एमन बरफ दङ फन खायो फन रिसिभ खाया बजन बरफ दङ फन रिसिभ खाया एमन कि बरफ प्रेसिडेन्टशिप नाहारि दङ दिनै आंनि 46 नि आंनि प्रेसिडेन्टनि दङना आं मा साजिनाय दिनै थांनाय प्रग्राम खायनानै बागै दिनैदा प्रग्रामाव आं फन खायो आं फन रिसिभ खाया साजाके फानाङै मानो बानि न खुफुनि बरफसे आइफाना आंनि न बिसिनि बागै बिमा तामनि बागै फन खाय उलफाबो मिसकल मानसि जों फन खाय बक्स खाय सुंखालाय मानले आमो बिलङ जों बखाबो दनियावै जों बखानो होननानै खायना नांनाय ब कारना जों थावै माइ यांलाय ब कारना जों थांजामै मालाय यांलाय बुखबाय साराव थांजादिनो दङबा जुदि थांजा गुरि जानाय जों बाहाय ग्रे थांजानि अल दिनै जे इमानना जों पुरन खायनाय परिपूर्ण खायनाय आमफ्राय बागै आंनि दाखुते बुखौ सनो आं सानानै मोनगौ जों खरब जाबाय दिनै कमिउनिकेसन दंनानै नांनाय तब DWF तब YTF तब दिब्रा बाथा तब DF जब उइंसनि बरबाय जों जुदा जुमा खायनाय जों जीवन सा प्रग्राम फाना खायदों दिनै एरिया रबो दिब्रा बाथानि प्रग्राम जुदि नङै दं खायनाय DF नबो जों मा साहरनाय दिनै YTF नबो जों मा साहरनाय दिनै DWF नबो जों मा साहरनाय आमोदि खायनो गुरि बबो DF खालाव प्रग्राम खायदों खायनाय जब उइंसनि बिसेस प्राय एक्जिक्युटिभ मेम्बार रबो जों साहरनानै दिनै कर्तव्य दङ जों तामने बागै आसु साक्टर जा दिनै तामो दं जों साक्टर जा दिनै तामो से दं जों बुइनि तुलनाय दिनै मंसा फाना तुलै हा जुलाखा याफा तुलनाय हाबदै गुरि थाखा दिनै हाय फाना जों दाबो खासिनानै रुवाय याफा जों बदिना खासिनाय बदिना दिनै बखाना जों बियार खायसिनाय बसकाङाव आगावनानै बागै बसकाङाव ताम तायसा बिसि इलेक्सन चलुय दंनानै दिनै थानो दङ ता 30 सेप्टेम्बराव डिग्री आर'नानै जों निउस रबो नुय दंनानै आबा जों बाहाय खाय जयनै माननाय 587 ता दिनै बिसि दिनै जे दिनै भिलेज काउन्सिल आजादरबो जों जितिनानै नांनाय दाबो जों जितिना थांनाय बावहाय ग्लेस थांनाय बुट कमिटि नै जों महाराज मास बिए मिस्टारनि जों बुट कमिटि खालिनै 45 46 आमोदि खायनो सारा त्रिपुरा रायजोआव ना बुट कमिटि खानानै दाबो जों जमै लबता दिनै बबा एरियायाव बुसुगरानि बुट कमिटि खाजाका दिनै आमो फुने दिनै रेकर्ड दं दिनै रेकर्ड मा दंनाय अ बुट कमिटि खानायल बरनि सामुंदा आबो बर सायमाने नांनाय आबो प्लास्टिक सिनि बर सायमाने नांनाय बरनि गोबां मा सामुं दङ बरनि बिसिनि
বছর মধ্যে নাই জানুয়ারি মাসে বরং 18 কমপ্লিট নাই আর জানালাম থাকলে নব পাওয়ার বরং নিশ্চিত পাড়া কাইসাও 2-3টা পাড়াও যেমন বুট কমিটি খাজাও 30 জন 32 জন খাইই আর জানালাম যদি থাকলে जों 5 जना ग्रुप ग्रुप फैयो